थारैनो नों जा नुदों बेनो सैथो। आं सासे पुलिस अफिसारसो। मा? नों पुलिस अफिसारसो? आंखौ हमनो मोननाय नङा दे खिन्थु। आं गासै खामानिखौनो बे दाव आंगि नङा बे लिजा मेमनि थिननायावसो मावजोबो। आंखौ हमोब्ला बेखौबो हमनांगोन। आंसो होफैदों नोंनो बेखौ। सिरि था। बिदिब्लाथ' बिसोर नोंखौ नागिरगासिनो दं। नों थाबैनो आनज्रायदो। नों मिथिया बिसोरनि पावारखौ। आरो नोंखौ बिसोर पुलिस होनना मिथिब्ला हगारसिननाय नङा। हंगारनाय नङा? बाथोन देजागोन नाफाम बायदि। नोंहा माबा मोनसे जायोब्ला आंहा मा जानांगौ? आंबो आंनि गासै गाज्रि खामानिखौ गारजोबनोसै आरो सानैजों बेसेबा गोजानाव थांना थाहैनोसै। आंलाय आंखौ लांफाया नामा? नों बेफोरखौ जेबो जिंगा दासि। आं जाय खामानिखौ आखायाव लायो बेखौ फोजोबनानैसो गारो।